Hi everyone, welcome back to my YouTube channel. Khulumbai, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ. आंबो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव जोबोद मोजाङैनो दङ आरोना. So guys, thumbnailखौ नुनानैथ' नोंथांमोना बयबो मिन्थिखाबाय जानांगौ जे आङो दिनैनि बे भिडिअखौ मानि बागै बानायनो थांगासिनो बा दिनैनि भिडिअआ मा टपिकखौ लानानै जानो थांगासिनो. So first of all, wishing you all a very happy new year guys. So बे आंनि 2026 नि first भिडिअ आरोना. ओमफ्राय 2026 नि स्टार्टखौनो आङो बे भिडिअनि थ्रुजों खालामनो होनना सानबाय. So yes guys, finally आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि लाइफनि biggest decisionखौ रिभिल खालामनो थांगासिनो आरोना. So first of all आङो रिभिलखौनो खालामना होनोसै, नङाबा नोंथांमोना first skip खालामग्रोगोन ओमफ्राय मानि बागै रायलायनो थांगासिनो बेखौसो नायगोन. So बिदि खालामा आं फार्स्टआवनो आङो नोंथांमोननि सिगाङाव रिभिल खालामग्रोगोन जे आंनि बे लाइफनि biggest decisionआ मा होननानै. So नोंथांमोना जिहेतु thumbnailआव नुखादों जे I am going to get married. So yes, finally I'm getting married. Like it's so unreal, it's so unbelievable. माने आं गावनो बिलिभ खालामनो हायाखै जे बेफोर बुस्थुआ जागासिनो होननानै, because आङो जेब्लायबो माने लाइक जेब्लायबो आं हाबानि खोथाफोरखौ सानोमोन अब्ला आं बिदिल' सानोमोन जे आं आंनि 30sआव हाबाखौ जाहैगोन होननानै, लाइक 28, 29, 30 बे एजआव जागोन होननानै सानदोंमोन आरोना. एथ'ग्राब थाब जे आङो हाबा जागोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन. बाट समजों लोगोसे आंनि जा साननायमोन बेफोर सोलायलांदों. I think it's because of the right person also. जायखौ आं लोगो मोनबाय बेनो जाहैबाय मिस्टार अलंबार गयारी. आङो जेब्ला लाइक हाबानि खोथाखौ सानोमोन अब्लाथ' लाइक आं बेखौनो सानोमोन जे आं आंनि 30sआव हाबा जागोन होननानै. बाट बेखौ मोननायनि उनाव आंनि माइन्डसेटआ कमप्लिटलि चेन्ज जाबाय. इट वाज लाइक कि आइल गेट म्यारिड अर्ली, लाइक थाब हाबा जानानै थाब सेटेल जानानै आंनि फेमिलिखौ नायगोन बा फिउचाराव आवगायलांगोन, बिदि आंना माइन्डसेटआ एकदम कमप्लिटलि चेन्ज जादों आरोना बेखौ लोगो मोननायनि उनाव. सो येस गाइस, फाइनालि आंनि हाबाया जासिगोन आरोना. इट्स भेरि क्लोज. सो आंनि हाबानि डेटआनो जाहैबाय 5th February 2026. येस गाइस, लाइक it's so close नङा होमबा? लाइक दा जानुवारि जागासिनो ओमफ्राय फेब्रुवारियाथ' मोनफैबायानो. सो it's very close. लाइक आं दासो नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौ रिभिल खालामबाय, बिकज माखासे रिजननि थाखाय आं खालामथ'वाखैमोन. बाट जिहेतु नोंथांमोना आंखौ एथ'ग्राब स्टार्टिंनिफ्रायनो सापर्ट खालामबोदों, जेब्लानिफ्राय आङो ब्लगिं स्टार्ट खालामदोंमोन बै समनिफ्रायनो दिनैसिम नोंथांमोना आंखौ एथ'ग्राब सापर्ट खालामबोबाय. बिनि गेजेरावनो लाइक गोबां लाइक मा होनगोन रलार कस्टार जालांबाय आरोना. हेपिनेसआनो जा सेडनेसआनो जा, लाइक इच एन्ड एभ्रिथिं आं नोंथांमोनजों शेयार खालामदों. सम मोनसे आङो ब्लगिंफोरखौ खालामनो हाया बिकज अफ माइ टाइमिंस, लाइक जबनि थाखायबो. बाट देन आं जाखिनि हायो आं नोंथांमोनजोंथ' शेयार खालामखायोआनो. सो दायो आं आंनि लाइफनि बिगेस्ट डिसिजनखौ लादों, जिहेतु नोंथांमोननो खोन्थानायाथ' आंनि मोनसे रेसपन्सिबिलिटि काइन्ड अफसो, बिकज नोंथांमोना आंनि इउटुब फेमिलि, आंखौ एभ्रि स्टेपावनो नोंथांमोना सापर्ट खालामलाङो. सो येस, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि हाबानि डेटखौ रिभिल खालामबाय, बेनो जाहैबाय 5th February. सो स्टे टिउन फर द ब्लग्स गाइज. आंनि हाबानि जा लाइक प्रिपेरेसननि ब्लग्स, शपिंनि ब्लग्सआनो जा बा जियानो जा नोंथांमोनजों गासैखौबो शेयार खालामगोन. ओमफ्राय बिनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ फार्स्ट अफ अल साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय. ओमफ्राय आरो नटिफिकेसन बेलखौबो प्रेस खालामना होखादो. ओमफ्राय आरो लोगोसे आं आंनि हाबाखौ जोबोद फिसायैनो खुंनो नागिरदों आरोना. जोबोद गेदेर हाबा खुङो आङो. इट विल बि लाइक आंनि फेमिलि प्लास आंनि गामिनि खाथि खालानि गामिनि बिसोरखौनो लानानै साखि दोननानै आङो हाबाखौ जानो नागिरदों. सो stay tuned guys, I am really excited and I don't know माने बे फिलिंआ मा फिलिं, because it's so unreal, like seriously बिलिभखौनो खालामनो हायाखै जे बेफोर बुस्थुआ जागासिनो होननानै. सो जियानो जादोला, stay tuned for the upcoming vlogs. वेडिंग सिरिजखौ आङो थाबैनो लाना फैगोन नोंथांमोननि सिगाङाव. सो आंनि अपकमिं ब्लग्सफोरखौ अनसायबानो जाबाय, नायबानो जाबाय. ओमफ्राय stay tuned for the next vlog guys. Till then, stay safe, take care and love you all. Bye.